खुलुमबाय खन्थाइखौ आवरायगोन जननी ब्रह्म डिस्ट्रिक्ट सनितपुर गामि दोमैलुपुर आरो बे खन्थाइखौ लिरना दैथायहरदों बिथां सानसुमा स्वरगयारी डिस्ट्रिक्ट बाक्सा गामि बाथौगुरि फै दानिया बिथांनि खन्थाइखौ दान्दिसे खोनासंदिनि खन्थाइनि मुं निखावरि बिबायारि। संसारनि नैबे सायनासालियाव जानांबाय आं दिनै सुबुंनि नोजोराव बयजोंबो मुगैजानाय सासे नेहाथ निखावरि बिबायारि। खोमसिनिफ्राय जेब्ला सोरां जायो अब्ला आथिंनि आगाना बोलाङो सोरनिबा लांगोनानि सिथ्ला दरखङाव फारनै आखाइखौ फुवारनानै माबा मुवा मोनगोन साननानै। हायोब्ला नों बिबायारि नों गरसे हर मोनगोन नों हाजासे सान हर लाथिख' मावफुङैनि दाहाया लाबोनो आगानसेबाव माबा मोनसे मुवा मोनगोननि मिजिङाव। नाथाय नेवसिगारो बिबायारिनि खाराव माराव हान्थिनाय थेवबो नागाराखै आं थांखिखौ होसोनो सिगाङाव।